हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा सावरायनो नागिरदों आरो अदेबानि बियो जोंनि थाखाय गोनांबो माखासेया। दा बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे आसामा माने थुबस्रा थुबस्रि गावस्राजोबनायनि लामायाव फैदों। दा बे बेलायाव नोंथांमोना साननो हागौ आसाम रायजोआ थुबस्रा थुबस्रि गावस्रागोन, नाथाय बेखौ बुंनाय जायाखै। नाथाय आसामनि मानसिफ्रा आलादा आलादायै गावस्राजोबनाय जासिगोन, अदेबानि जाखाबायानो। दा बेखौ मानो बुंदों नोंथांमोना लासै लासै हमलांनो हागोन जुदि नायलांबाय थायोब्ला। दा बे जाहैबाय दिनैनि दिनाव नोंथांमोनहा नुनो मोन्दों जे आसामाव थानाय जेसेबांनाखि थागिबि एबा ट्राइबेल हारिफोर दङ, बे ट्राइबेल हारिफोरनिनो मोनसे आफाद जेरै CC2आ अदेबानि क'अर्डिनेशन कमिटि अफ दा ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम, दा बेजों दाजादों मोनसे गोदान राजखान्थियारि हानजा। बे जाहैबाय आसाम भुमिपुत्र मन्च। बेखौ नोंथांमोनहा खौरां बिजोंफोरावबो नुखाबाय जानो हागौ आरो बेनि दानि जेनाखि दाजानाय आफादनि आफादगिरि बेखौ खौरां बिजोंफोराव फोरमायनाय बादिब्ला आफादगिरिखौ आदित्य खाख्लारि होनना बुंदों आरो सेक्रेटारिखौ रिमल आमसि होननानै फोरमायनाय जादों। दा बेयो जाहैबाय जोंनि आसामनि थागिबिफोरनि मोनसे राजखान्थियारि हानजा, जाय राजखान्थियारि हानजाया दिनैसो एबा गोदानै दासो जोनोम मोननाय जादों। आसा खालामो बिथांमोननि थांखि आरो नाजानाया जाफुंसारगोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन जे आसामाव बेनि अनगायैबो गोबांथार दासिम सानस'नो हायै, अदेबानि सानस'नो हायै बुंजासै सिगांनिफ्रायनो फारि फारि जोनोम मोनबोदों आरो बे बोसोरावनो फ्राय मोनथामनिबो बांसिन गोदान राजखान्थियारि हानजाया जोनोम मोनबाय। दा बेयाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा बेनि एसे सिगाङाव जोनोम मोनदोंमोन जे हिन्दु बाङालि सुबुंफोरजों दाजादों भारतीय गण परिषद। दा बे आरो बेनि एसे सिगाङावनो आरो दाजाबावदोंमोन, नोंथांमोनहा नुनो मोनखाबाय जानो हागौ जे आसामाव आसाम जातीय परिषद, जाय माने आसामनि गोबांथार माखासे आफादफोरजों ज' जानानै बेखौ दानाय जादोंमोन। बेनिफ्राय आरोबाव नुदोंमोन रायजल दल। रायजर दलाबो बेबो गोदानै दाजानाय, जे जाबाय कृषक मुक्ति संग्राम समितिनि हेफाजाबाव बेखौ दानाय जादों। बेनिफ्राय आसाम जातीय परिषदखौ दानाय जादोंमोन अल आसाम स्टुडेन्ट इउनियन एबा आसु आरो आसाम जातीयबादी युब चन्द्र परिषद, बेजों ज' जानानै दानाय जादोंमोन। बेनिफ्राय अदेबानि सिगाङाव जोंनाव आसामाव दंखायो आसामनि मोनसे राजखान्थियारि हानजा आसाम गण परिषद, आरो बेजोंनो लोगोसे दंबावो मोनसे अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट, बे जाहैबाय AIUDF, बेखौ नुनो मोननाय जादोंमोन। आरो बेनि अनगायैबो आसामाव माखासे ओनसोलारि राजखान्थियारि हानजा हिसाबै दंबावोमोन, जेरै लिबारेल डेम'क्रेटिक पार्टि। बेनिफ्राय दंमोन जोंनि मोननै गोख्रों BTC एबा बर' रायजो हालामाव माने जाखांखानाय सिगांनिफ्रायनो जाबोनाय बड'लेण्ड पिपुल फ्रन्ट, बेनिफ्राय आरो दा गोदानै जाखांबावनाय गोगोम सोमावसारनो हानाय UPPL एबा इउनाइटेड पिपुल पार्टि लिबारेल, बेखौ नुनो मोननाय जादों। दा बेजों लोगोसे आरोबाव जोंनाव माखासे ओनसोलारि राजखान्थियारि हानजाजोंनो सरजाबफानानै हादोरारि राजखान्थियारि हानजा मोननै स्ट्रंलि गसंनानै दं, जाय सरकारबो जागासिनो दङ। बिनिनो भारतीय जनता पार्टि एबा BJP, आरो बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा नेशनेल पलिटिकेल पार्टि हिसाबै दंबावोमोन इण्डियान नेशनेल कंग्रेस मोनसे। आरो बेजोंनो लोगोसे आरो दंबावो जे जोंनाव साखाथि बाखाथिनिफ्राय फैदेरनाय माखासे राजखान्थियारि हानजाफोर दङ। बेफोर जाहैबाय तृणमूल कंग्रेस, जेरैहाय बेफोरबायदि गोबांथार राजखान्थियारि हानजाफोरा जोंनि आसामाव साग्लोबफैनो हमबाय। दा बे हिसाबै नोंथांमोना अनुमान खालामनो हागोन जे आसामाव जेसेबांनाखि सुबुंफोर दङ, दा बेनि बेलायावहाय दासिम बुंलांनाय जेसेबांनाखि राजखान्थियारि हानजाफोर दङ, बेजों रानोब्ला बेसेबां माबादि जाहैगोन नोंथांमोनाबो अनुमान खालामनो हाबाय जानो हागौ जे आसामनि सुबुंफोरा माबादि गावस्रालायनायनि लामायाव फैदों। नाथाय बे राजखान्थियारि आरो पलिटिकेलि लामायाव फैबाय आरो बेयो अलरेडि गावस्राखाबायानो। दा बेखायनो जों मिजिंथियो फैगौ आसामनि एसेम्ब्लि इलेक्सना माबादि महर लाहैनो हागौ, बेखौ जों नुहुरनो हादों जे बबेबा मोनसे राजखान्थियारि हानजाया गदै सरकार दानो हानाय सिबां गोहो थाहैगोन ना थाहैया, बेखौ जों सानहरनो हादों। आरो जुदि थाहैयाबा बेयो माने इउनाइटेड गभर्नमेन्ट जानो हागौ, जेनेबा जथाय सरकार जाहैनो हागौ, बेखौ जों मिजिंथिहरनो हादों आरो। दा बेखौनो सावरायनो लादों जोङो जे नोंथांमोनहा दिनैसिम माबादि खुंथाय नुबोगासिनो आसामनि बेलायाव, आरो नैबे फैबाय थानाय समावहाय जोङो गावबागावनि मोन्थायखौ एबा सार्थखौ लानानै गोबां राजखान्थियारि हानजाफोरा गोदान गोदान जोनोम मोनबोगासिनो दङ। मोनफ्रोमबो राजखान्थियारि हानजानि टारगेटआ एबा थांखिया आलादा आलादा जाबोदों। दा बेखायनो जोङो फैबाय थानाय समफोराव नुनो मोनगोन जे बबे मोनसे राजखान्थियारि हानजाया आसामाव गसंनो हानाय जागोन। दा बेखौ नोंथांमोनहाबो नुनो हानाय जागोन। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।